Hello kabar खुलुमबाय नोंथांमोनखौ आं सिल बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं जोंहानि मादैया नै जोङो दिनै बिसो ब्लग बानायदोंमोन आरोना ब्लग दख'ना गानदों आङो बुरि जानांदों आंहा फोथा गोजाबो थुनांदों खानायबो खाथबदों बैहा मादैया सिख्ला जाबाय आरो फिसाजो आंनि टाइम गैला लोगोफोर दहायो ओरैनो थालाबाय थाबाय ओमफ्राय दा गोबावद्राय जाबाय नै आबैया नै जोंहा Olsiya मामाया आबैया नै दखानाव थाङा नै दिनै फैसा गैया नै जोंहा फैसा गैया हा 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 नै जोंना माल माथाफ्रा ओमफ्राय बेहाय नैबे जुमाय मावग्रा नैबेहाय बैसागुनि माइब्रा माबादों आरो माइब्रा बिदै फिसिदों नै जानो खाया लाजनो बोथोरांखारि खेमसै खेबथ'वाखै ग्रोम ग्रोमा ग्रोम खालामनायजों दारि दारि गोदै देंखोजों दे फैद' खाम दामदो दे आदा ग्रोम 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 सिफुं सुदो दे आदा थरिर' रिर' सेरजा हुदो दे आदा गं गं जथा दामदो दे आदा थिंथ' थिंथ' खाम जथानि गोमनायजों गोसोनि देंनायजों गोसोआ सानो हायो डान्स मास्टारसो हाबबाय दे आं गोलैनोसै मोनाबाय आं थांनांसिगौ दे गोलैनोसै आं गोलैनोसै थारगौमोन आं न'आवबो हाबमोनला लोगोफोर आंनि मादै आं दे खेबखानाय हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि थाम्फै दांग्रा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दा जोङो मोनसे सर्ट भिडिअ बानायदों आरोना आं बिमा जादों मादैनि मादैया आंखौ बुंदोंमोन आरो फिसाजो जा होननानै आं बिमासो जाबाय ओमफ्राय दा बानायबावनो नागिरदों नै बार्थडे जाहैनो नागिरदों मालाय नै मामाया आबै नै गस्ला गानाखै दे ओरैनो हर लांथियासो नै नायनो हागोन लोगोफोर आंखौ बोरै नायनो हागोन लोगोफोर एबार दा मादैखौ खिन्थाना नै लोगोफोर साहा लोंनोसै नै जोंहा जमानो बिमा फिसा फिसौ नाहरलाय रानि आयै ओरैनो हर ओइयो आइ उन्दैया साहा लोंग्राफ्रा नै फिलिम गाखांनानै साहा लोंस्रांजोब्बाय सिथि जाहैनो आं थांनो नागिरदों दे mana udah
दे आं मैगं लायनो दा मोनायाव जानाय जेबो मैगं गैया थाथ' दे थिं नायनाव थाबायबो दसे थाबायबोदो ओमफ्राय माबादो र' थांबाव नायलाय दे सप्तासेनि मैगं लानानै सप्तासेनि मैगं लाबोखाबाय आं गथ'आबा थोरसिखौ सुनानै दोनदोंना दोनाखै आं साया लोंदो मेथाइबो गैया जेबो गैया आं दहाय दखानाव थांदों जेबो लाबोसै लाबोबानो जायो आं साहा गोजा लोंखाया होननानै मिथिखायो दे होनफिन दे ओरैनोसो ओंखारलांबाय र' खेबसे हानफिन दानना होनो मेथाइबो गैया साहा गोजा लोंबाथारहां दहाय हाथाय थांनायाव जेबो लाबोनाय जायासै गावहाल' जि जाना फैबाय बे जोबनाय होनसै जोंहा गोदान दंबावो हाथायाव थांनायजों बारा मोदै नंखाया दा दे माबानोसै गानस्रायथ' नै जोंना बिमा जागोन बे आंनि दिनै ओमफ्राय आंहा फिसाजो आं बिराद बाबाय मेंनाय मोनथारबाय आंनि मबाइलखौलाय बेलाय बेयावनो थांनि होमबालाय खेबनायासो थालांखो ना माखोथाय आंहा मोनाथारबाय थांनांसिगौ एलाय मोनखाबाय दंखायो फै ओरैजाय बिबारानो जि मोजां बारलायबाय आइमोनना जि मोजां बारदों नै बिबारफ्रा बिबार फुल समायना जि मोजां बारदों जों बिबार फुला गायनायसो ओरैनोबा बबे बेयो बैयो गैया फांथाम फांब्रै फांबा सयथा दङ मोजां नुखादों आरो दंबावोसो नै लोगोफोर बिराद बारो आरोना बैसाग खाथिबो बारो बे बिबारा बैसागु खाथिखाय आरो नै बेबो बारोमोन बैसागु खाथिखाय गैला थांनांसिगोन आं मोनाथारबाय फैलाय ओरैजाय नै बेबो जि मोजां बारो भिडिअ बानायनानै मोनालायबाय जोंहा ने र' नै गासिबो बिबार आबै बे आबौ गायनाय नैबे आबै गायनाय नैबे दुखुरा बैखौ खेबैनो र' गायनाय नैबेबो आबै गायनाय नैबे न' लुनो दोनफैदों आरो बबे न' लुनो दोनफैयो जालायखो नै बियो जि गावदांखा ओरै फै बिथिं जि मोजां बारखायो बे बिबारानो नों आंखौ खेबफैलाय ओरैजायगाव थानानै आंबो एसे बिबारजों गेलेनो ओरै जा मोखांखौ नुवा माथो नोंखौ नायलाय मोखां मा फुना लाजोबदों नै मोजां बारखायो रानहांजोब्बाय एसे देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर नै बेना रानबाय नै बेबा मोजां बारदों नैबे आबौ गायनाय नैबे आबै गायनाय नैबे आबौ गायनाय नै मोजां बारदों नै मैगं हादों नै जोंना आबैया माजों आलु दाना लाबोबा नाजों आलुजों संगोन
जाबाय नै बिमाया आंना ओइ नोंसोरनाव अमा गुन्थुथ्रि अमा दङ अमा जोंहानाव नै जा थिफ्ला फ्लाखा 1500नि बायनानै लाबोदोंमोन नै मोजां खाथुन थुथ्रुबाबो नै दावा नैबे बिराद रांखिनि हुर फैदा जाजोबहोनाय खावलाया फुलानो बिदि खालामो गन्थं मेगन गासैबो नांजोबबाय हलिनिसो जाबाय आंहा अबेनि बाय बाय